हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान साख्रिनि रादाब लानानै फैदों। बे साख्रियाव ग्रेड 4 नि जाय बिथांमोना 8 पास जादों बिसोर एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेसेबां पस्ट दं बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था, दानालासेनो, नङाबा नोंथांमोना मोन्थिनाय नङा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं मा नांगौ बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव नै साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन, बियो अफिसियेल नटिफिकेसन। बेखौ नै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि बेयाव टटेल पस्ट दं जाहैबाय नै 290टा पस्ट। बे ग्रेड 4 नि बेखौ 8 पास जानाय जानांगोन। बेनि सेलारिया नै 12,000निफ्राय 52,000सिम थांगोन आरो ग्रेड पे हिसाबै 3,900 मोनदेरगोन। बिनि पस्टआ नोंथांमोना नायनो हागोन 219टा दं। जोंनि ST P प्लेनफोरनि थाखाय 22टा पस्ट आरो ST हिलफोरनि थाखाय नै बेयाव 11टा पस्ट दं। बिनि एप्लाइआ नैबे वेबसाइटआव जागोन www.gmch assam.gov.in आव। बियो 30 जानुवारिनिफ्रायसो जागोन। 30 जानुवारिनिफ्राय 14 फेब्रुवारिनि टिल मिडनाइट होदों। 14 फेब्रुवारिनि हरनि 12टासिम जागोन। बियो नै नोंथांमोना नुखादों, बेयाव 8 पास जानाय जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। जोंनि STP फोरनि थाखाय 22टा पस्ट दं नै बेयाव। स्पेसियेलि नै वमेनफोरनि थाखाय रिजार्भेसन दंबावो, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय खमावबाबो 18 बोसोर जानाय जानांगोन आरो 18 बोसोरनिफ्राय 38 इयार्ससिम जानाय जानांगोन। बिनि अनगायैबो बेयाव नै माबा दंबावो, रिलेक्सेबल। जोंनि STफोरनि थाखाय 5 इयार्स, टटेल होमबा 43 इयार्ससिम जोंनि STफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ नै बेयाव टार्म एन्ड कन्डिसन दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जाय बिथांमोना खालामनो गोसो दं बिसोरो बेखौ नैबे www.gmch assam.gov.in आव एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ बेयाव नै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय था। दा फलोइं डकुमेन्ट्स इन अरिजिनल विल have to be produced at the time of documents verification if called for photocopies of all certificate etc are to be submitted. अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो बे समाव नांगोननो। अनलाइन एप्लाइ खालामनायाव जाखौ होदों बेखौ नोंथांमोना बे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनायाव नोंथांमोना दिन्थिनांगोन। आरो बेयाव 2 नाम्बाराव होनाय दं जाहैबाय 2 copies of passport size color photograph which is uploaded during the fill up of the online application form submission. बेखौ नोंथांमोना जेनेबा अनलाइन एप्लाइ खालामनायाव माबायदि पासपर्ट मोननो जायखौ होदों बेखौ गांनै फट' बेखौनो नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव लांफानांगोन। आरो बेयाव दं जाहैबाय क्लास 8 पास सार्टिफिकेट अर डेट अफ बार्थ सार्टिफिकेट फर एज प्रुफ। क्लास 8नि सार्टिफिकेट नङाबा जोनोमनि प्रुफ सार्टिफिकेट नांगौ होनदों। आरो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै सियाव दं जाहैबाय अल मार्कशीट एन्ड पास सार्टिफिकेट। नोंथांमोननि जायखिजाया गासिबो पास सार्टिफिकेटफोरखौ नांगोन। मा नोंथाङा जेन'बा 8 पास, मेट्रिक पास बेफोरबायदि जायखिजाया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 8 पास जाथारनांगोन। नैबाव दं जाहैबाय नै कास्ट सार्टिफिकेट। बियो कास्ट सार्टिफिकेटखौ नांथारगोन, मानोना जोंहा ST होननानै बेयाव जोंनि केटेगरि STनिखौ प्रुफ देखायनांगोन। बेयाव दं जाहैबाय इक'नमिकलि वेकार सेक्सन। बे इक'नमिकलि वेकार सेक्सन बे सार्टिफिकेटखौ नोंथांमोनाथ' गैया जानो हागौ। बेखौ नोंथांमोना बानायोबा बे सार्टिफिकेटखौ STअ एबा DC अफिसफ्राव बानायनो हायो। आरो नैबे पार्मानेन्ट रेसिडेन्टशिप सार्टिफिकेट, बेखौ PRCबो होननानै बुङो। नोंथांमोना बेखौ PRC गैयाबा नोंथांमोना बानायनो हागोन। जुदि PRC मोनाबा नोंथांमोना डमसिलजोंबो जायो। नोंथांमोना बे डमसिलखौ DC आरो ST अफिसाव बिथांमोना होयो। नोंथांमोना बेखौ बानायनानै लानो हागोन अनलाइन जाजासिमाव। आरो नैजियाव दं जाहैबाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट।
जियाव दं जाहैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट नांगौ बेखौ नोंथांमोना गैयाबा नोंथांमोना सोरनावबाफोर सोंनानै नोंथांमोना मोनथियाबा गाव गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा थाखायो बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ बानायनानै लाहैनो हागोन बेनि उनाव दं जाहैबाय नै देयर विल बी ए written exam for the post merit list shall be published in the due course of the time माने बेयाव बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय रिटेन टेक्स्ट जागोन नोंथांमोना बेखौ जेब्ला रिटेन टेस्ट जागोन बेफोरनि फुरा डिटेल्सखौ नोंथांमोननो सिलेबास आरो गासैखौबो नोंथांमोननो होगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांमोना आं बेफोरनि सिलेबास मा फैगोन बेफोरखौ हगारबा नोंथांमोना नुयो आरो जेब्ला अनलाइन जागोन आं बेखौ अनलाइन खालामनानै नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे फराव होनाय दं जाहैबाय कैंडिडेट आर रिक्वायर्ड टू विजिट द वेबसाइट www.gmchrassam.gov in regularly for any update जायखिजाया आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना नैबे वेबसाइटआव भिजिट खालामनो थिनदों मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन बिनि अनलाइननानै नोंथांमोना 30 जानुवारिनिफ्रायसो जागोन 14 फेब्रुवारिसिम नोंथांमोना बेयाव आं खोन्थानाय डकुमेन्ट्सफ्रा गैयाबा नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ कालेक्ट खालामनानै लागोन जेन'बा नोंथाङा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट गैयाबा रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैयाबा बेखौ नोंथांमोना बानायनानै लागोन आरो PRC गैयाबा नोंथांमोना PRC खालामनानै ला PRCखौथ' मोननो गोब्राब जायो नोंथांमोना PRCनि बदल डोमिसाइल बानायनानै ला DC अफिसावनो होयो नोंथांमोना बेफोरखौ बुथुमनानै लाग्रोदो बेनि उनाव जेब्ला 30 जागोन आं नोंथांमोननो बानायथिनानै होगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं बेखौ एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोननो भिडिअ हगारबा नोंथांमोना नुनो हायो माबाफोर बुजियाखैबा आसा खालामो नोंथांमोना सोंहरगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन नेक्स्ट आपडेट एप्लाइ खालामनायखौ नोंथांमोना नुनो थाखाय दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ